कुमारिकाटा बियाब बाथौ गौथुमनि खुंगा 37थि बोसोरसालिया जोबथुमाया दिनैनिफ्राय जागायबाय। कुमारिकाटा बियाब बाथौ गौथुमनि खुंगा 37थि बोसोरसालिया जोबथुमाखौ तामुलपुरनि बर' बाजार सेसाफानि जथाइ बाथौ थानसालियाव खुंफुंनाय जादों। बे हाबाफारिखौ दिनैनिफ्राय जागायनानै फैगौ 22 डिसेम्बरसिम सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन। दिनै फुंबिलिनि समाव गाहाय दरखं बेखेवनाय, थानसालि, गाहाय सायनासालि, थान्दै नब्लां, आलासि जिरायसालि बायदि बायदि बेखेवनाय हाबाफारिया जानानै थाङो। लोगोसे दिनैनि गिबि साननि हाबाफारियाव बाहागो लाफैदों बिटिसि एलएनि बुंथिगिरि काथिराम बर' बिथाङा। बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै 22 डिसेम्बर खालि गेवलां मेलबो खुंफुंनाय जागोन आरो बे मेलावनो गाहाय आलासि महरै बाहागो लागोन मिरु दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि परमेश्वर ब्रह्मआ। बेजों लोगोसेनो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि, दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावदिं आफादगिरि खान्थेश्वर बरगयारी आरो गुबुन गुबुन गौथुमारि आफादनि दैदेनगिरिफोराबो बाहागो लाफैगोन। नै बेवहाय सेसापानि बरा बाजार, बे बरा बाजारनि लांगोनायाव कुमारिकाटा दखरा दुलाराय बाथौ गौथुमनि 37थि बोसोरसालिया जथुमा आरो सेसापानि गुदि दुलाराय बाथौ गौथुमनि 2थि बोसोरसालिया जथुमा बेवहाय जानो थांगासिनो दोङो। बे हाबाफारियाव आं बाहागो लानानै गोजोननाय मोनदों आरो गोजोननाय मोननाया बेनो दे नैबे जि हाबाफारि, बे हाबाफारियाव मोनसे धोरोम, मोनसे समाज, मोनसे ओनसोलखौ दैदेनलांनो थाखाय, जौगाहोलांनो थाखाय जिखिनि सुबुङा बाहागो लानांगौ बेवहाय बाहागो लानायखौ आं नुनो मोनदों। दा बेवहाय लाइमोनफोरनि बाहागो लानाय, बेवहाय बैसोगोराफोरनि बाहागो लानाय, बे मोननैबो थाखोनि जिखिनि सुबुं बा लाइमोनफोरनि, बैसोगोराफोरनि जिखिनि आरो आइजोफोरनि जिखिनि बाहागो लानाय बेवहाय नुनो मोनदों। दा गमामायैनो नैबे ओनसोला जि मोनसे धोरोमारि बिथिं, बे धोरोमारि बिथिङाव बिथांमोना साखाफारा, बिथांमोना सांग्रां आरो बे सांग्रांथि आरो साखाफारा थानायनि थाखायनो दिनै जारिमिना बुंस' हायै समनिफ्रायनो जि मोनसे धोरोम, जि बाथौ धोरोम, बे बाथौ धोरोमनि जिखिनि थांनानै थानाय बा बाथौ धोरोमा आथिखालाव जि थाखोसिम मोनसे थाखोसिम सहैनो हादों आरो बैफोरबायदि सुबुंफोर, बैफोरबायदि थाखोनि सुबुंफोरा बाहागो लानायनि थाखायनो गमामायैनो जोङो बै थाखोसिम जोङो सफैनो हादों। दिनैनि समाव दुलाराय बाथौ गौथुमनि नाजानायाव जे बाथौ धोरोमखौ फोजौनो थाखाय, बाथौ धोरोमखौ माने आवगायनानै लांनो थाखाय जिखिनि खामानि मावबाय थादों, जोंहा सिबिनाय बिथिङाव, जोंनि धोरोम सिबिनाय, बे सिबिनाय बिथिङाव बेबो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जोङो आवगायनो हादों। आरो बिनि अनगायैबो बाथौ धोरोमा जोंनि भारत संबिजितजों बा रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डिया बेजों माने गनायथि मोननायनि जिखिनि हाबाफारिफोर, बे हाबाफारिफोरखौ गासै माने फिसा गौथुमफोरा लोगो नांनानै, बाथौनि फिसा गौथुमफोरा लोगो नांनानै मोनसे जयैनो जि मोनसे नाजानानै खामानि मावनाय, बे खामानि मावनाय हाबाफारिया बेयो आवगायबाय थादों। आरो गमामायैनो नैबे बाथौ धोरोमा भारत सरकारनि रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डिया बेजों गनायथि मोननो थाखाय जिखिनि खामानि मावदों आरो बे जाफुंसार जानायनि लामायाव जोङो बेखौ नुनो मोनदों। आरो बेनि उनाव जोंनि जिखि मोनसे थासारि, धोरोमारि जि मोनसे थासारि, बे धोरोमारि थासारिया बेयो साबसिननिफ्राय हामसिन जागोन, बेखौ जोङो मिजिंथिनो हायो। आरो दिनै नैबे जि सेसापानि ओनसोल, बे सेसापानि ओनसोलनि जिखिनि मोनसे मा होननानै बुंदों, दिनैनि जि मोनसे नैबे जि मोनसे कनफारेन्स, जि मोनसे बोसोरसालिया जथुमा, बे बोसोरसालिया जथुमायाव बिथांमोननि जिखिनि फैबाय थानाय सम, बे फैबाय थानाय समाव बाथौ धोरोमखौ जोङो माबे थाखोसिम लांनो बा बाथौ धोरोमखौ जोङो माबायदिहाय माने आवगायहोनो, निस्सय बेनि जि मोनसे सरसा, जि मोनसे सानलायनाय, जि मोनसे सावरायलायनाय, बे सावरायलायनाया जागोन, आं बेखौ हमदांनो हादों। आरो बेनि जि मोनसे बाहागो लानाय, बे बाहागो लानाया गमामायैनो बेवहाय मोजां जागोन होननानै नैबे जि मोनसे सम, दानि जि मोनसे सम, बे समाव जोङो बेखौ बुंथिनो हायो बा जों बेखौ रोखा नुहुरनो हायो। आं जेब्ला मोनथिदोंमोन, बे मोनथिनाय समाव मोनथिदोंमोन दे बेवहाय माने बाथौआ मोनसेल' नङा, मोननैल' नङा, माखासे मानि
माने गावबा गाव मोनसे माखासे मानि हानजा जानानै थानायखौ नुनो मोन्दोंमोन नाथाय बावैसो 2024 मायथाइनि बे जानो हागौ जुलाइ आरो आगस्ट दान 2024 मायथाइनि जुलाइ आगस्ट दानाव जानो हागौ बे गासैबो गौथुमनि दैदेनगिरि बिथांमोना जयैनो जिरायनानै मोनसे गरन्थ लानो हादों मोनसे गरन्थआव फैनो हादों दे गावबा गाव सिबिनायनि जि मोनसे आसार खान्थि बे आसार खान्थिया जियानो जायाथों मानो नाथाय जि मोनसे थांखि आरो नोजोराव सहैनांगौ बे थांखि आरो नोजोरखौ सहैनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि बर' रायजो राजानि बर' बाथौ सिबियारि रायजो राजानि जि मोनसे थांखि आरो नोजोर बे थांखि आरो नोजोराव सहैनो थाखाय आं ज' जानायखौ नुदों आरो जुदि एफा एनै जुदि गोसो गोरोबलायि दोङोब्ला देरसिन जि मोनसे थांखि आरो नोजोर माने बाथौ धोरोम सिबियारिनि जिखिनि थांखि आरो नोजोर बे थांखि आरो नोजोराव सहैनो थाखाय जोङो ज' ज'यै खामानि मावनांगौ आं सासे बाथौ सिबियारि सुबुं हिसाबै आं गासै गौथुमखौ आङो नैबे सेसापानि ओनसोलनिफ्राय नोंथांमोननि जि माने खौरां बिजों बे खौरां बिजोंनि गेजेरजों आं खावलायदों। बियाब बाथौ आफादा जोबोद गोसो गुदुङै थांनाय सेप्तेम्बर दाननिफ्रायनो बिराद गोसो गोरबोजों जगार खालामनानै नैबे सेसापानि जथाय बाथौ आफादनि थानसालि लांगोनायाव 37थि जथुम्माखौ खुंनो लाहार फाहार खालामबाय। बे जोबोद मेहेर गोनां जथुम्मा बे कुमारिकाटा रायजो राजा बाथौआरिनि आरो बेवहाय बे सानथाम हाबाफारियाव दिनै 20 डिसेम्बर खालाराव दौरि सावरायमेल दं। बे दौरि सावरायमेलाव बर'नि आसार खान्थिनि सायाव गोथौयै दौरिफोरनो बुजायनाय जागोन दौरिफोरखौ फोरोंनाय जागोन। बे दौरि सावरायमेलनि उनाव आरो बेनिफ्राय सेसापानि दख'रा बाथौ आफादनि बिलिफाङाव डेलिगेट जागोन बिथांमोननि आरो बिनि अखानायै गाबोन कुमारिकाटा बियाबनि गासै हाबाफारिफ्रा जागायगोन। माबायदि जाफुंसारनाय नामा बे थोजासे? बे जोंनि जिथु 37थि कुमारिकाटा बियाब बाथौ आफादनि जिथु जथुम्मा धोरोमनि बिथिङाव कुमारिकाटा ओनसोलनि आइ आफा रायजो राजाखौ बाथौ धोरोमनि मोनसे फोजाखांनाय मोनसे बिराद गिदिर जागरण लाबोगोन जांख्रिथाय लाबोगोन आरो बे बाथौ धोरोमनि सायाव मोनसे जौगानायनि जाफुंसार मोनसे आगान जागोन जारिमिनारि जागोन।